मा बुंगोन दिनैनि जि गोदान फरायसाफोरखौ बरायनाय लोगोसेनो 38थि गायसनथाय सान बे समाव दङ आङो क'क्राझार ल' कलेजाव दिनैहाय बे ल' कलेजाव जे नोंथांमोना नुनो मोन्दों जे 38थि गायसनथाय सानजों लोगोसे गोदान फरायसाखौ बरायनाय फोरबो आङो बे समाव आङो बे फरायसालिमानि जिथु प्रिन्सिपाल एबा गोरायुं आं बिथांनिफ्राय मिथिनानै लागोन जिहेतु बिथाङा दिनैनि बे हाबाफारियाव दंफैयो दिनैनि हाबाफारिनि बागै मा आच्छा गिबियावनो नोंथां रादाब बिजोंमोननिसिम साबायखर बावबाय जोंनि बे 38थि क'क्राझार आयेन फरायसालिमा बेखौ गायसनथाय आरो लोगोसे दिनै गोदानै एडमिशन खालामनाय फरायसाफोरखौ बरायनाय फोरबो बेवहाय दिनै खबर लाफैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आं साबायखर बावबाय जोंहा दिनै बेवहाय 38थि क'क्राझार आयेन फरायसालिमा बेखौ गायसननायनि जों दिनै बेवहाय मोनसे सेलिब्रेशन्स बा फालिथाय दिनै खुंनाय जादों बेवहाय जोंहा गाहाय आलासि महरै लेंदोंमोन जोङो श्रीजुत रोनगोरा नार्जारि अनारेबल एमपि राज्य सभा बिथाङा खिन्थु एसे उसुबिदानि थाखाय बेवहाय नुजाफैनो हादिया गावनि बिमानि एसे देहा लोमजानायनि थाखाय बेवहाय नुजाफैनो हादिया बिनि सोलायै जों दिनै मोननो हादों डक्टर मनजिल बसुमतारी एकाडेमिक रेजिस्ट्रार बड'लेण्ड इउनिभार्सिटि बिथाङा फैनानै बे जोंनि दिनै बे सेलिब्रेशनाव बाहागो लाफैनानै जोंखौ गोबां उत्साह खालामदों आरो लोगोसे जों बेवहाय आलासि महरै मोननो हादों DLSA सेक्रेटारि बिथां बलराम खेत्री सार आरो लोगोसे फाउन्डेसननि फाउन्डार बिथां दिगम्बर बसुमतारी बिथाङाबो जोंनि बे सेलिब्रेशनाव बाहागो लाफैदों जों दिनै बे फालिथायाव जोङो गोबां जों दिनै बे क'क्राझार फरायसालिमानि 38थि गोजोननाय मोन्दों आरो जों दिनैनि दिनसिम जों गोबां एचिभमेन्ट मोननो हादों रिसेन्टलि जोङो गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव जों पार्मानेन्टलि एफिलिएटेड जाबाय बिनि थाखाय जों बिटिआर गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्ट बिथांमोननिसिम जों साबायखर बावो जों बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव फैनो हानायनि थाखाय दासिम जौगाथायनि फारसे बे कलेजाव मा गोनांथि दंबावो जोंहा दिनै बेवहाय इनफ्रास्ट्राक्चार हिसाबै जोङो रिसेन्टलि जों दाख्लै बिटिसि गभनिफ्राय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जों बे बाउन्डारि वाल आरो जोंनि बे मेन गेट बाउन्डारि वाल बिनि थाखाय जोङो एसिस्टेन्ट मोननो हादों फाइनान्सियेल एसिस्टेन्ट आरो लोगोसे जोंहा दिनै एकाडेमिक ब्लकनि गोनांथि दंबावो जोंहा दिनै 3 इयार्स सोलिबाय दं 3 इयार्स LLB कर्सआ जोंनिया बड'लेण्ड इउनिभार्सिटि आन्दाराव दिनै सोलिबाय आरो लोगोसे इन्टिग्रेटेड 5 इयार्स BLLB कर्स बेबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव अलरेडि एकर्डेड जाबाय खिन्थु एसे अफिसियेलि जोंहा प्रसेस दंबावो बे कमप्लिट जायोबा जोङो नेक्स्ट साबसिक्वेन्ट इयारनिफ्राय जोङो बे 5 इयार्स इन्टिग्रेटेड 5 इयार्स LLB कर्सखौ जोङो होनो हागोन गतिके बिनि थाखाय जोंहा एकाडेमिक ब्लकनिबो गोनांथि दंबावो जों आसा खालामो बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ जोंनो उनाव होगोन जों अफिसियेलि जों एप्रच खालामगोन आरो जों आसा खालामो बिथांमोना जोंनि बे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावफुंनानै होगोन बे हाबाफारिनि लोब्बायाव आं नोंथांनाव बे बाथ्राखौ मिथिनो लुबैदों जे दिनै बे हाबाफारिखौ 38थि गायसनथाय सान जे खुंनो थांगासिनो दं आरो गुबुननिफ्राय दायो बेयाव सोलायनानै लाबोबाय दायो बेसेबांसो स्टुडेन्ट ओरैनो बेयाव गोदान फैगासिनो दं जोंहा एनरलमेन्ट हिसाबै जों एनुवेलि मोननो हायो जोंहा 100+ मोननो हायो जोंहा एनरलमेन्ट हिसाबैथ' जोंहा पारमिसन दङ 120 जन जों लानो हायो मोननै सेक्सन दा एनरलमेन्टआव जोंहा साफिसियेन्ट जों एनरलमेन्ट मोननो हायो एनरलमेन्टआ जों प्रब्लेम जाया बे 100% जोंहा कनफार्म आरो जोङो बेखिनि जों एनरलमेन्टखौ जों जानाखि जोंनो पारमिसन होनाय एनरलमेन्ट 120 एनरलमेन्ट बियो जोंहा एनुवेलि एडमिसना जों मोनो आरो जों आसा खालामो आरो जोंनि बे क'क्राझार आयेन फरायसालिमा बेखौ जोङो साबसिननिफ्राय हामसिनाव दैदेनलांनो हागोन आरो बेवहाय जोङो बे जोंनि एन्टायार बिटिआर एरिया बे ल' कलेजनिफ्राय जा स्टुडेन्टफोर ओंखारो बिसोर गावखौ दैदेननो हानायजों लोगोसे जाहाथे किसुमान आयेननि बिथिङाव बे एरियायाव सांग्रांथि लाबोनो हागोन जों बेखौ जों मिजिंथिनो हायो निश्चय बिथाङानो जाहैबाय क'क्राझार आयेन फरायसालिमानि गोरायुं एबा प्रिन्सिपाल आङो बे समाव बिथांनिफ्राय आं मिथिनानै लागोन जिहेतु কি পঢ়ি আছে এতিয়া মই LLB 3rd সেমিষ্টাৰৰ ছাত্ৰী
बिनानावाबो बे कलेजावनो जे फरायगासिनो दङ आं बेबायदिनो गोबां माखासे फरायसानिफ्राय आङो मिथिनो लाबावगोन जिहेतु क'क्राझारनि आयेन फरायसालिमायाव फरायगासिनो दं आङो बे जिथु हाबाफारिनि लोब्बायैनो आङो सासे फरायसा बिनानावनिफ्राय आं मिथिनो लागोन जे बे हाबाफारियाव बाहागो लादों बिनानाव मा बुंगोन दिनैनि जि गोदान फरायसाफोरखौ बरायनाय लोगोसेनो 39थि गायसनथाइ सान जे फालिगासिनो दं खुलुमबाय बयनिसिमबो गिबियावनो दिनैहाय जेनाखि जोंनि क'क्राझार ल' कलेजाव दिनै खुंगा 38 फ्रेशार्स डे जानो थांगासिनो ओमफ्राय देग्लायहाय आङो सेकेन्ड इयार स' जेसेबांनाखि फ्रेशार्सफोर दङ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आजावनानै लायो दा नायलांसै माबायदि जायो प्रग्रामा आंनि आसायाव मोजाङै जालांगोन होननानै आं मिजिं थिनाय थाबाय ओरैनो सोलोंथाइनि खेथ्रआव सोलोंनायनि खेथ्रआव माबायदि ओरैनो कलेजनि स्ट्राक्चार ओरैनोथ' ल'आ जाबाय मोनसे आयेननि जोङो फरायनो मोनो बेवहाय गासैबो जेनेबा जेसेबांनाखि आयेन दङ जों गासैखौबो फरायनो मोनजोबो ओमफ्राय कलेजनि फेसिलिटि बुङोबा जोबोद मोजाङानो ओमफ्राय सिगां जोंनिया आन्डार गुवाहाटि इउनिभारसिटिमोन दा बड'लेण्ड इउनिभारसिटि जानानै दङ ओमफ्राय जोङो जेनेबा फिउचारनि थाखाय दानिफ्रायनो जोंहा प्रेक्टिस जायो बे नङाखि जे LLB जों जोङो एडभकेट जाहैगोन बा लयार जाहैगोन बेल' नङा जोंहा गोबांथार प्रफेसनबो दंबावो LLB नि थ्रुयैनो जों थांनो हायो ओमफ्राय दा जोङो बेनिफ्रायनो माखासे कर्टआवहाय प्रेक्टिस खालामनो मोनगासिनो दङ आरो दायो मा ओरैनो बेसेबां सेमाव दा आङो 3rd सेमिस्टाराव दङ सेकेन्ड इयाराव जिहेतु 3rd सेमिस्टाराव फरायगासिनो दं सिनियर स्टुडेन्ट हिसाबै दिनै गोदान फरायसाफोर जे बरायनो थांगासिनो दं मा बुंगोन गोदानफोरनिसिम ना बेनो आरो कि गावबा गावनि सायाव हार्डवर्कनि सायाव जुदि नोङो गोसो होनानै फरायोबा मोजाङानो फरायलांगोन आरो खिन्थु ल'आ जोबोद इम्परटेन्ट मोजाङै एक्टिभ जानांगौ क्लासाव बाट आंबो बारा एक्टिभ जानो हाया क्लासाव माखासे खामानिफोरनि थाखाय खिन्थु जेसेबांनो एक्टिभ जानो हायो एसेबांनो मोजां आरो बिनानावा जाहैबाय जे बे क'क्राझार आयेन फरायसालिमानि 3थि सेमिस्टाराव फरायगासिनो दं बिथाङा बुंदों जे मोजाङै बे क'क्राझार आयेन फरायसालिमायाव जे फोरोंथाइ होनाया मोजाङै सोलिगासिनो दं होननानै बिथाङा फोरमायदों मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटि पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा रिलेटिभ पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन